हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बोडो सेलिब्रिटीज यूट्यूब चैनलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि अनसुमै बर' बिथां आरो दीपक रामसियारि बिथाङा गावनि फेसबुक पेजआवहाय मोनसे पस्ट शेयार खालामदों जेरावहाय बिथाङा लिरदों फेस्ला महरगिरि फैला बरगयारीनि सुजुनाय आरो बिथोन होनायाव गांसे समाजारि फेस्ला आबुं सावथुन थाबैनो फैगासिनो दं होनना। ओमफ्राय लोगोफोर फैला बरगयारी बिथाङा बे टीवी संखौहाय गावनि यूट्यूब चेनेलावहाय अलरेडी हगारखाबाय। नोंथांमोना नायाखैबा आं डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होना दोनगोन, नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर फैनो गोनां फैला MCLA सावथुनाव जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोना जाबाय दानि जाखांफुनाय फावखुंग्रि ansumwi Boro आरो हेलिना दैमारी, आरोबाव नोंथांमोननि आरो बयनिबो फेभरेट फैला मेंडेला आरो दाब्ला बिथांमोनखौबो जों बे मुभियावहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। बिथांमोनजोंनो लोगोसे बर'नि गोबां गोदान आरो गोजाम फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोनखौ जों बे मुभियावहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मुभिखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर, मानोना शुटिंआ अलरेडी जागायखाबाय। आसा खालामो जों थाबैनो नुनो मोनगोन। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबादिनो गोदान बड' मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। ओमफ्राय लोगोफोर डिस्क्रिप्शनाव आं आंनि WhatsApp चेनेलनि लिंकखौ होनानै होदों, नोंथांमोना सोरबाफोर फल' खालामनो गोसोब्ला फल' खालामनो हागोन। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।